सार दिनै जिहेतु नोंथाङा सासे बिटिआरनि सागानगिरि हिसाबै आं गिबियावनो सोंनो नागिरदों जे माखासे माने मानसिफोरा दिनै बे कमिसनखौ लानानै खेंफोरथि होदों जेरैबायदि धीरेन बर'आबो बिथाङाबो थानो मोनगौमोन बिदिमोन दा नोंथाङाबो बे कमिसन दानायाव थानो मोननायखाय बा मोनैखाय खेंफोरथि दं नामा? बिटिआरनि जिथु सुक्ति बे सुक्ति मथे बिटिआरनि सिमा निर्धारण खालामनो थाखाय मोनसे कमिसन दानायनि बाथ्रा रादायाव दं दा बे कमिसनाव सोर थानो मोनगोन मोना बेखौ सरकारसो निर्धारण खालामगोन दा आं थानो मोननांगौ बा सोरबा थानो मोननांगौ बिदि बाथ्रा गैया जोंहा जि कमिटियानो दाजाथों सिमाया थिग जानांगौ जोंनि डिमान्ड जानाय एरियाखिनिया बिटिआर हाबनांगौ जोंनि माबाया कनसार्नआ बेसो जों बेखौ सिदा खालामनांगौ गाव थानो मोनोबाल' जायो बे बाथ्रा नङा बेनिखायनो जों आसा खालामनो जायफोरखौ लानानै कमिसन दाबाय आरो बे कमिसना जोंनि जि डिमान्ड जोंनि जि दाबि बिटिआर ओनसोलाव सोरखौबा दानख'नाय सोरखौबा माबानाय अबयस्से जोंनि तरफनिफ्राय दानख'नाय बाथ्रा गैया जों दाबि खालामदों जे गोबां कन्टिगुवास बर' गामिफोरखौ बिटिआर ओनसोलाव सोनांगौ आरो बे मथे जों दाबि खालामदों जे सिमालिगुरिहालागै बिटिआरनि सिमाया जानांगौ। To News 24 Bodoland, News 24 Bodoland YouTube channel. Please subscribe and click on bell icon. Thanks. आरो जों बेखौसो लुगैदों जे जि कमिसन दादों बे कमिसनाव जिखिनि सोद्रोमाफोर दं बिथांमोनाव जोंनि दाबिनि प्रति सिनसियारिटि देखायनानै सिमालिगुरिहालागै जोंनि सिमाखौ थि खालामनाय जों बेखौसो लुगैदों सोरबा सोद्रोमा जानांगौ जानायनि बाथ्रा गैया खिन्थु जों फोथायदों जे जायफोरखौ सोद्रोमा लादों बिथांमोना थिग खामानिखौ मावगोन। जोंनि बे उदालगुरि जिल्लानिनो अनजालि दैमारि बिथाङा मोनसे बुंबावदों जे माने बिटिआरआव बे गामि सोसननाय दानख'नाया थानो नाङामोन होनना बुंदों बे बेलायाव मा बुंगोन? दानख'नाय सोसननाया जुदि थाया अब्लाथ' बिटिआरनि सिमायानो बाङामोन माखौ लानानै जों मा खालामनो जों जिहेथु बिटिआरनि सिमाया बांनांगौ बर'लेण्डनि सिमाया बांनांगौ होननानै दाबि खालामबाय थादों जुदि बे आयदायानो जुदि थायामोनब्ला बे पासनि सिमानिफ्राय बिथाङा बांजानो लुगैया नामा बिटिआरनि सिमाखौ बांजानो लुगैया नामा बर' मेजरिटि एरिया मोनसे सिमानि बेंखनाव थाजानायखौ लुगैयामोन नामा जोंहा प्रश्नआ बेसो जे दानख'नायखौथ' जोंनिफ्राय दाबि खालामाखै बे सरकारनिनो सरकारा मोनसे लादों जिहेथु थांनाय 5-6 बोसोरसोआ नन बर' मानसिफ्रा जोंखौ बिटिआर ओनसोलनिफ्राय दानख'नांगौ होननानै दाबि खालामदों दा बिथांमोननि बे दाबिनि माबा होनानै रेसपन्स होनानै बै भारत सरकार आरो असम सरकारनो बे दानख'नाय बाथ्राखौ लाखिदों दा बेसेबां दानख' जाया जों बुंनो हालिया कारन गेजेर ससेयाव अबर जि संगठन हिराचरनिनि नेतृत्व बे संगठनफ्रा गोबां गामिखौ बर'लेण्ड ओनसोलनिफ्राय दानख'नांगौ होनना बुंदोंमोन दा बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव अबयस्से गोबां गामिफ्रानो जों बिटिआरावनो थागोन होनना बुंनाय बेबायदि बाथ्रा ओंखारदों बेनिखायनो दा सोर दानख' जामारो सोर हाबमारो बेखौ जे कमिसना जे रिपर्ट होगोन बे सायावसो खिन्थु जों आसा खालामदों अन्तत जोंहा सिमाया लखिमपुरहालागै लखिमपुरनि सिमालिगुरि जानांगौ आरो बे जोंनि दाबि आरो जों आसा खालामदों जे कमिसना जोंनि बे दाबिखौ गनायगोन। नोंथाङा जिहेतु माने बिटिआरनि सासे सागानगिरि हिसाबै रायजो राजानि अनसायनाया माबायदि? थांनाय प्राय 8 दानसो बिसायख'थिनि बाथ्रा लानानै जिखिनि गामियाव हाबदों आरो गामिफ्रा हाबनानै जों रायजो राजाफोरनि जिथु मा होनगोन रेसपन्स बिटिआरनि प्रति सुक्तिखौ सागान होनायनि प्रति बे जोबोद रंजाथाव जोबोद गोजोनथाव आरो रायजोफ्रा थारैनो जायफ्रा थांनाय गोबां बोसोर सोमावसारनानै बर' जातिनि थाखाय नांनानै बिटिआर सुक्ति खालामबाय सुक्ति जायफ्रा सागान होबाय आरो बे साक्सेस खालामबाय बेनिखायनो जायफ्रा बे बिटिआर सुक्तियाव सागान होदों बिटिआर सुक्तिखौ जाफुंनायाव जायफ्रा बिबान बानदों बिथांमोनखौ रायजोफ्रा जोबोरैनो अनदों आरो आसा खालामदों बे अननायनि फिथाइखौ बिथांमोना बिसायख'थिनि गेजेरजों होगोन। नोंथांनि नैबे भैरबकुन्द जायखौ माने बेरेखा बिजाथि सोरजों कन्टेक्ट जागोन होननानै सानदों? ओरैनो बे भैरबकुन्द समस्थियाव गासै 7 बिजाथि दं 7 बिजाथिनि भितराव अबयस्से गासैबो कन्टेस्टआव फैनाय नङा दा कन्टेस्ट जागोन हिसाबै नांगोलनि बिजाथि आरो ट्रेक्टरनि बिजाथिनि गेजेरावनो जागोन जुदिव कन्टेस्ट जागोन नांगोलनि बिजाथिजों जिहेतु बे नांगोलनि बिजाथिया थांनाय 5 बोसोर MCLAमोन आरो थांनाय 5 बोसोराव बिथाङा गामिफोरखौनो सेकेन्ड टाइम आगान होफिनाखै होननानै गोबां गामियानो जोंनो इनफरमेसन होदों आरो गामिफ्रा थारैनो खामानिखौनो मावाखै आरो बेबायदि हिसाबै रायजोफ्रा बिथांनि खामानिनि प्रति बिथांनि थांनाय 5 बोसोरनि जितु रल जितु एक्टिभिटिस
बेखौ नुनानै गोबां रायजोफ्रानो बिथांखौ नाकस खालामदों आरो बेनिखायनो आसा खालामदों जे जा भैरबकुन्द समस्ति आरो मोनसे ट्रेडिसन दं बेनो जाबाय रावबो केन्डिडेटखौ भैरबकुन्द समस्तिया दासिमहालागै सेकेन्ड टाइम देरहा होफिनाखै आरो बेनिखायनो बे परम्पराया दाबो थागोन आरो बेनिखायनो आसा खालामो रिपेनाखौनो कन्टेस्ट खालामगोन। बेखौ नायोब्ला नोंथांनि माने देरहानाया रायजो राजाफ्रा अनसायनाया एकदम गोबारै अनसायगोन आरो ओरैनो पाब्लिकफोरनि जिथु रेसपन्स बे रेसपन्सखौ नायोबा ओमफ्राय जों जिहेतु बुथ कमिटि बायदिसिना लानानै जिखिनि जा डाटा फैदों रिपर्ट फैदों बे मथे नायोब्ला जों अन्तत UPPLआ देरहानाय खाथा। मैया हेमन्त बिश्व शर्मा बुंदों दा बिथांमोनानो बिटिआरआव सरकार दागोन मा बुङो? बिथांनि जिथु अनुमान बिथांनि जिथु स्टेटमेन्ट बे नंखाय नङा बे थारैनो मोगथाङाव महर मोनहैखागोन। बेखायनो बिटिआरआव थारमाने हेमन्त बिश्व शर्माया थारमाने दायो मा खालामदों बिजेपिआसो सरकार दागोन होननानै बुंदों GSPआबो बुंदों बेनि बेलायाव BJPआ 26 केन्डिडेटल' माबा होदों 26 समस्ति केन्डिडेट होदों आरो दा जिखिनि पार्टिनि रल बेखौ नायोबा नुदों जे गोबां समस्यायाव BJP कन्टेस्टआव फैनाय नङा देरहायोबा बिथाङा साब्रै बा साबा देरहानो हागौ खिन्थु बिथांमोना हयथ' सोरजोंबा लोगो जाफाना सरकार दानो थाफानो हागौ बेखौ जों सानथावना खिन्थु BJP इन्डिपेन्डेन्ट आरो BJP पार्टि हारसिङै सरकार दानो सम्भब नङा। लास्ट माने दायो आसाम सरकारा मोनद' हारिखौ ST होनो थाखाय आवगायदों दा बे बेलायाव सारनि बायदिब्ला माबायदि जानायखौ लुबैयो? जों बे ST होनायनि बेलायाव बेखै जि मोनद' जातिखौ ST होनायनि माबा बाथ्रा बे डिमान्डआथ' गोबाव बोसोरनिफ्राय जादों खिन्थु जों नुदों किसुमान जातिफ्रा किसुमान जनगोष्ठीया आसामनि बिथोराव फार्स्ट रेंकनि डेभेलपमेन्ट ससियेलि इक'नमिकेलि एजुकेसनेलि गोबां जौगानाय आरो जौगानाय जाति हिसाबै बिथाङा ST मोनथावना नङा हयथ' मोननै मोनथामसो जातिया मोनथावना खिन्थु जायफ्रा मोनथावना बिथांमोनखौ ST होनो जा बुंनांगौ खिन्थु जायफ्रा मोनथावनाङा जायफ्रा डेभेलपखा गासै बिथिङावनो बेबायदि जातिफोरखौ जुदि ST होयो अब्ला हले एक्जिस्टिं जायफोर ST दं बिथांमोना जोबोद खहा जागोन आरो बेनिखायनो आं सानो सरकारा उचित बेबस्था लागोन उचित सिद्धान्त लागोन कारन मालाबा समाव पलिटिकेलि गोबां मानसिफोरखौनो गोजोन होनो थाखाय नंखाय बाथ्रा बुंनानै थगायनो दोननाय बेबायदि जानो हागौ बेनिखायनो दानि सरकारा जि बुंदों कारन बे एखे बाथ्राखौनो AGPआबो बुंदों कंग्रेसआबो बुंदोंमोन जे गासिबो ST होगोन होननानै खिन्थु दासिमहालागै होआखै बेनिखायनो दानि BJPनि जे स्टेटमेन्ट जे ST होगोन होननाया बेबो एखे लेभेलनियानो होननानै जों सानो बेबो बिसायख'थिनि मोनसे फैसा बिसायख'थिनि जास्ट मोनसे टप। Welcome to News 24 Bodoland. News 24 Bodoland YouTube channel. Please subscribe and click on bell icon. Thanks.